दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि बे मावथांखिखौ बिथा खालामनानै दिनै गिबियै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हारिमु आफाद रामफलबिल दख'रा रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफाद आरो BCCR जुथायै दिनै नैबे सेरफांगुरि हाइ स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बिथांमोनहा दिनै फरायसाफोरखौ लानानै दिनै जि हारिमु मावबादा खुंफुंदों आरो आं दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे हारिमु मावबादाखौ खावलायनाय लेखा बेखेवनो थाखाय लिंहरनाय हिसाबै आङो दिनै बेयाव बाहागो लाफैदों। जोबोरैनो गोजोननाय मोनदों दिनै जोंनि जे लाइमोनफोर दिनै बेवहाय बिथांमोनहा बागुरुम्बा दावस्रि देलाय मोसानाय खाम दामनाय सिफुं सेरजा सुनाय दा बे गासैखौ लानानै दिनै बिथांमोनहा जि खुंफुंगोन आरो दिनै 14 साननि थाखाय जि हाबाफारिखौ लादों दिनै जोङो बिथांमोनखौ साबायखर जासिदों। खारन दिनै हारि हिसाबै जोङो सिनायथि होनांगौ जायोबा बुहुमाव जोङो सिनायथि होनांगौ जायोब्ला गावनि बर'नि राव दिनै जि दोरोङारि जि दामनाय देनाय गाननाय जोमनाय जों फारफ्रोमबो बिथिङाव जोङो दिनै बोसोरफ्रामबो जोङो जे हारिमु मावबादाखौ जेरै खुंफुङो दिनैबो इयुन जोलै जोंनि फरायसाफोरखौ लानानै दिनै बेवहाय गोबां फरायसाफ्रा दिनै बाहागो लाफैदों आरो बेनो जोंनि मोनसे मोजां बिदिन्थि हिसाबै जोङो दिनै जोंनि नैबे परिबेसाव जि बाहागो लाफैबाय फरायसाफ्रा इयुनाव बिथांमोनखौनो लानानै बर' हारिनि गेजेराव जोङो सिनायथि होनांगौनि थाखाय जि रल जि बिहोमा लानो गोनां दङ जोंनि नैबे फरायसाफ्रानो इयुननि समनि जि खामानिफोर मावनो गोनां दङ बेखौ मावलांनांगौनि थाखाय जोङो दिनै बाख्नायनांगोन। दा बेखायनो दिनै जायफोर बाहागो लाफैबाय फोरोंगिरिफोर बिथांमोनखौबो जोङो दिनै साबायखर बावनांगोन। बिथांमोना जाहाथे दिनै जोंनि फरायसाफोरखौ 14 साननि गेजेराव मोजां रोंगौथि गोनां खालामनो हायो आरो फरायसाफ्राबो जाहाथे जोंनि बे बाहागो लाफैनाय आरो जायफोर बाहागो लाफैनो गोनां दङ बिथांमोनहाबो जाहाथे नैबे 14 साननि गेजेरावनो गावखौनो सासे राफोद खालामनानै लांनो हायो आरो इयुनाव गावनि फरायनायजों लोगोसे थांनानै थानांगौनि थाखाय बेजोंबो मोनसे जोङो थांनानै थानायनि मोनसे राहा हिसाबै खालामनो हायो। बेजोंनो जोंनि हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव जोङो गावखौनो राफोद खालामनानै लानो हायो। दा बेनिखायनो सोलोंथाइ लानायाव जोंनि मोनफ्रोमबो बिथिङाव जि समाव जोङो फारफ्रोमबो बिथिङाव सोलोंथाइ लायो फरायनायाव जोङो जेरै सानफ्रोमबो स्कुलाव फैयो फोरोंगिरिनि फोरोंनायखौ जोङो जेरै गोसो होनानै जोङो सोलोंनो थाखाय नाजायो आरो इयुनाव जोङो बिदियैनो जों गावखौ दानानै लांनांगौनि थाखाय जि सेस्था खालामो दा बेनिखायनो समाव सम जोङो गासैबो खामानिखौ मावनानै लानांगौ। सम थासेयाव जोङो गासिबो खामानिखौ जुदि फिट खालामनानै लायोबा गोबां खामानिया सोलोंनानै लानांगौनि थाखाय सम बिदि फारागथि गैया। नाथायबा मोनफ्रोमबो खामानिखौ समावनो जुदि जोङो थिग खालामनानै लानो हायोबा जोंनि मोनफ्रोमबो बिथिङाव जों थांनानै थानायाव जोङो गावखौ फोथांनानै लाखिनाय लोगोसे हारिखौ सिनायथि होनाय फारफ्रोमबो बिथिङाव जों साफा साफा गावखौनो बिदिन्थि हिसाबै जोङो लानानै थांनानै इयुनाव जोंनि इयुन जोलैफोरखौबो जोङो बिदिन्थि महरै जोङो जाहाथे फोरोंलांनो हायो। दिनै बेनिखायनो आङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंफुं आफादखौ आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फिन आरो साबायखर जासिदों आरो जायफोर दख'राफ्रा दिनै खुंफुङाखै बिथांमोनहाबो जाहाथे समावनो खुंफुङो आं बेखिनिखौ आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो फिन आरो खावलायदों। गोजोन्थों। जोङो दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि रामफलबिल दख'रानि सिङाव थानाय गासै दख'रा हारिमु आफाद बड'लेण्ड कालचार सेन्टार
बेजों लोगोसे जोंनि रामफलबिल दख'रा बैसागु खुंफुं आफाद जोङो जुथायैहाय 14 दिननि थाखाय जोङो बेबायदि माने बड'फा गोजोरसियारि सोलायनाय मावथांखि बे थांखिखौ बिथा खालामनानै दिनैनि बे हारिमुवारि मावबादा बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायनानै 14 दिननि थाखाय जोङो खुंफुंनो थाखाय दिनै थाम-थिम जादों आरो बे हाबाफारिखौ जोङो दिनै सेरफांगुरि गोजौ फरायसालिनि जे गेवलां गेलेग्रा फोथारावहाय जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो दिनै हारिमु मावबादा बेखेवगिरि हिसाबै जोङो जिल्ला आफादनि आफादगिरि सार कृपेश दैमारि बिथांखौहाय जोङो लिंहरदों आरो बेजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि रथिनाथ नार्जारि साराबो बेयाव बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि बा जोंनि रामफलबिल दख'रानि सिङाव थानाय रामफलबिल दख'रा हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिदागिरि गणकान्त मोसाहारि बिथाङाबो बेयाव बाहागो लाफैदों आरो बेवहाय जोंनि मोनसे समनि रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि सार बिजय कुमार नार्जारि बिथाङाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि गोबां समाज सिबियारि बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव दिनै मैखोमै बाहागो लाफैदों।